हेलौ सिरि हाबनानै थानो नाङा कमेन्ट हर दे कमेन्ट हरदो मानो सिरि हाबनानै थाखो सिरि हाबनानै थानो नाङा कमेन्ट हर लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम भिडिअ नायनानै साबस्क्राइब खालामदो कमेन्ट हरदो आंबो रिटार्न खालामफिनगोन हाबनानै सिरि थानो नाङा आगैमोन सनाममोन लाइक आगैमोन सनाममोन हाबनानै सिरि थानो नाङा कमेन्ट हर लाइक टु आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना गालांदो अननानै जोंसार अफिसियेल हेलौ सनाफोर होनदों आरो हेलौ हाय आंनि रिभिउ फैनायनि थाखाय थेंक इउ लाइक थुना होदो अननानै जोंसार अफिसियेल आरो चेनेलाव गोदानबा मानि साबस्क्राइब खालामना गालांदो आरो मारै दं थेंक इउ आदा गोमसार गुड मर्निं जोंसार अफिसियेल मा खालाम खबर दे आदा गोमसार फैदों आदा गोमसारजों लोगो जादों गोमसार अफिसियेल दसे फैबाय दे आगै आंबो औ दे सोलाबबानो फैनांगौ आरो ना दा जोंसार अफिसियेला जोंना मा होनदों आं गोजामसो दे आंनाव गोदान नामाथाय र' आं नायनो आं गोदानसो मोनदों आंनावबो गोदान नङा साब दंखायो नोंजों साब दंखायो जोंसार अफिसियेल हेलौ दे दादानो गोमसार अफिसियेल आं न'आव थांनो ओंखारदों बारा सोलाबा
आदाया अहायबासो थायो नामा? खनसे आं नोंनि भिडिअखौ नायदोंमोन आरोना ओमफ्राय बेयावनो अहायबा थायो होनना मिथिदों आरोना। दासान्दि खबर सबर मारै आदा? जोंसार अफिसियेल नों गोदानबा हरदो दे। आंनावबो गोदान नङा साब दंखायो। जोंसार अफिसियेल माथो अल खालामना लायाखै नों होदर' खालामसै होमबालाय खालामसै। अलाव थुना होनोसां। नै अलाव थुबाय आङो नुखाबाय दा? ओइ गोमसार अफिसियेल टि गयारि औ लांदो। दायो लायगोन र' ओंखाम ओंख्रिखौनो संथ'वाखै आङो। टि गयारि बहानिनो आङो चिरांनि चिरां डिस्ट्रिक्ट बासुगाव थानानि सिङाव थानाय गसाइ गामिनि। आं एलटागाराव दं। गाबोननिफ्राय उदालगुरियाव थांनोसै। औ दे आदा दे। ओमफ्राय गोमसार अफिसियेला मा होनदों? मोजाङानो खबरा। औ मोजाङानो थानांगौ आदा। जोंसार अफिसियेल गावहा आंनिखौ अल खालामाखै। औ अल खालामाखैमोनथ' आरो नंखायनो नुसनाखै आङो नोंनि भिडिअखौ माने हगारबाबो फैयाखै नालाय माने सार्च खालाम नायो आङो जे आंनाव कमेन्ट हरबाय बे कमेन्ट हरग्रानिखौ आरो भिडिअखौ नायफिनना होखायो। सोर सोर आंनाव भिडिअ नायना कमेन्ट हरदों बिनिखौ आं नायफिनजोबखायो गासिनिखौबो। जोंसार अफिसियेल आंनि भिडिअ नायना आरो नों नायनाया आङो नुवानो आङो माने अलाव थायासै नालाय नुवासै माने अलाव थुदोंमोन आं माला बिदि जाफिनखो आंबो मिथिया मायावबा थुफ्लांजेनखो ना माखो आरो फिसालाबो मबाइल नायबाय थायो नालाय मायावबा थुनायाव मायावबा जायाखै। गोमसार अफिसियेल अखा हाया जोंनिथिं ओहो हायाखै मैयासो जोमै लादोंमोन ओमफ्राय सान्दुं दुंफिनदों आरो दाबो दोमैलुलु जागासिनो। जोंसार अफिसियेल आदा न'आव फैसिगोन नामा होनबानो औ न'आव थांनो नागिरगासिनो। कमेन्ट नुदों नंखायनो खोन्थालायबावबायसो आंहासो। जोंसार अफिसियेल बासुगावनिसो आरो औ आं बासुगावनिनो। गोमसार अफिसियेल जोंसार ओं फाग्लासो रायलायबावसो नामा? जोंसार बहानि न'आव खाथिसोखा 1 घन्टा लायो। दा उदालगुरियाव थाहैबासो एसे गोजान जासिगोन होनदों आरोना गोमसार अफिसियेला। बारा थाब थाब माबायालै आङो फरायख'नो हाया। जोंसार अफिसियेल औ आदा होनदों आरोना एन्सार हरफिनदों गोमसांनो। गोमसार अफिसियेल जाखांबाय नामा नानिदों? आं फुंनि ओंखाम संथ'वाखैनो आङो जि सुखांनानैसो ओंखाम ओंख्रि संगोन बिनिफ्रायसो। जोंसार अफिसियेल आं दखानावसो दं दे अन थागोन। थेंकिउ थेंकिउ। जोंसार बहानि मोनलाय नों आगै? जोंसार आगै जायोना मोनसे आगैखौनो होनबाय आरोना। एनआर इनफ' मिउजिक लाइक डान थेंकिउ। गोमसार अफिसियेल एनआर रुपालि फिसाय नोंना एलबि होगासिनो एलबि होगासिनो रुपालिखौसो फसायो आरोना जारलासो जागोन। गान्दा बोराय लाइक डान थेंकिउ गान्दा बोराय लोगो सना होनदों आरोला। आं गोदानसो मोनबाय दे र' गोदानसोदां नोङो र' गोदान नङा नै अलाव दंखायो। गान्दा बोराय माने आङो भिडिअ नुवाखै नालाय ओंखायनो गोदान सानफ्लांदों। गोदान नङा दे गान्दा बोराय लाइक दान होनायनि थाखाय थेंकिउ। लाइक होनायनि थाखाय खबर सबर मारै खोन्थाहरदो।
गोमसार आहाम बहा एलबि होखो होनदों आरोना होस्रिखावना बुंहरबा एलबि होआखैनो रुफालिया ओमफ्राय गोमसार अफिसियेला मा होनदों आयु सोर गान्दा बोराय फैखो गान्दा बोराय फैखोनो जानो माहानिथाय गान्दा बोराया बोरो कमेन्ट मोनसे हरनानै सिरि थागारबाय खबर सबर मारै गान्दा बोराय खोन्थाहरदो गोमसार अफिसियेल आं थांसै दे सोलाबथ'ला औ दे सोलाबाबालाय आरो माथो थाबाय थानो हानो आरोना खामानि दंना बयहाबो आंहाबो बारा गोबाव होनो मोनखाया गान्दाबो क'क्राझार क'क्राझारनिनो आरोना बारा गोजान नङा माथो क'क्राझारा आधा घन्टाजों सहैयो आधा घन्टाबो नांद्रायबावासो खरा सालायबा 40 मिनिट खबर सबर मारै गान्दा बोराय अननानै खोन्थाहरदो आगै गान्दा बोरायालाय लोगो दंना गैया जाखो आंजों दे चेक खालामलायनानै लोगो जालायलायदो आरो गान्दा बोरायजों सापागुरियाव थायो आयु जोंनि खाथियावनो थाबावो सापागुरिया जोंनि 20 मिनिटआनो जाबावासो 15 मिनिट बारगोन आरो सापागुरिया आं माबायावनो आंना न'आव सुन्दारियावनो न'आबो सोलायबाय थायो सोरबा खाथिनि खोन्थाहैनाय जालायलांबाय सुन्दारिखौ मिथियोना नाय बांसिन नंखायनो सुन्दारिखौ खोन्थानाय जाबाय आरो गोमसार अफिसियेल लोगो खालामहरदो गैयाबा आं सोलाबथ'थारा बाय बाय लोगो खालामनो थिनदों आरोना गान्दा बोराय आं नोंनो खोन्थाखाबाय औ खोन्थाखाबायमोन आरोना थेवबो सोंबावनाय जाबाय आरो बिदिनो सोंफ्लांबाय थायो बिराद गोजान दं न' सिङाव थाफांनायनो आंजोंबो आंनि चेनेलावबो सोर गोदान फैदों आरो साब खालामना होदो बिराद गोजान दं सिङाव गुसुथार खारजोब्बाय नामा माथो रावबो कमेन्ट हरथारासै कमेन्ट हरदो कमेन्ट आरो सोर सोर लाइक थुवाखै अननानै लाइक थुना होदो स्राव खारजोब्बायानो उनै साथामल'सै माला खारजोबखो सिरि रायज्लायनायखौनो फोसायनो खारलांबाय खोमा गोदैबो रायज्लायनो रोङा होननायसो जाबाय खारेन्ट थांबावबाय माजे सुदो दाना लागावदो सासेल'सै कमेन्ट हरदो मानो गारलांजोबखो आंखौ मानो गालांजोबखो मानो आनसाब जाबाय थानायखाय आं लोगो जानो बाबाय होनदों आरोना जोंना गान्दा बोराया बिदिनो जायो सम आंनाबो दाहालागै माबा जासिगौमोन खोमा 500सो आनसाब जाबाय थायो आंबो हुरागासे मास मोनथाम ना मोननै द्रप थादों रावनिबो लाइभआव फैया आंबो भिडिअबो लाबोआ आंनाथ' चेनेला बिराद बोराय नोंसिनिफ्राय बोरायसिनबाव थेवबो 1Kबो खालामहैया 500खौनो खालामहैया आङो थेवबो थाबाय थायो ओरैनो इन्टारेस्टनि थाखाय माथो बुंबावनो आरोना बारायनो रोङाबा साबानो गान्दा बोराय आगै आंजों लोगो दंना गैया खोन्थाहरलाय लोगो गैयाबा खालामदो आंनावथ' अलाव दंखायोना नोंनिया
माथो सिरि थाखो थांखो ना माखो आंना 2001 निनो आंनाबो 2001 नि चेनेला र' नायनो मिसाखौ होखो ना माखोसि नङा 2001 नि जायानो गोदाव सोरावनो थगायखाथारदोंसो नङा नोंजों आं एथ' गोबावनि नङाना नोंनि चेनेला नायनोबो रोङा मालाय नायनानै सिनायो नोंजों आं पास खालामखादों माथो नंगौलै आं हमनो हायासै आंना 2001 नि नङा चेनेला बारा बोसोरथाम जाखोना माखोथाय आंनि चेनेल खुलिनाया बिराद फुराना जाय बिसिबांनि खुलिदों बियो मालाय मुंनि जाजोबलायबाय जोंना गैया आरो आंनि उनाव खुलिनाय दं आसा बिटिवाइ बेनानो मालाबानो 1K जाबावबाय फात्ताखौनो मोनबावासै मोजां कन्टेन्टबो लाबोनो हाया नालाय जोंहा नंखायनो चेनेला भाइराल जाया आरो मालायनि माबाखौबो बुङाना गियो मालायनि कन्टेन्टबो लाबोनो हाया रागा जोंनानै सिगांनि भिडिअफोरखौ दानजोब्बाय आं मानोथो दानजोबा नोङो नेरसोननि थाखायसो दोननांगौलै भिडिअफोरखौ माने एखमबा सम नों नायफिननो लुगैबा नुवाना ओंखायनो बेयावहाय मबाइलाव दानजोबाबो नोंना सिन्था गैला आरो नों सार्च खालाम बोनानै नायनो हागोन बेफोरनि थाखाय दोनो आं जै हगारबाय दानखाया आं मोननैल' दाननाय जादों हगारनानै खनसे ओरैनो सर्ट भिडिअ लाबोलाबायदोंमोन आं हारसिंनो कमेडि बेखौबो आङो लाजिनानै दानफिनदों कमेन्ट जेबो लिरना हरबायना मानसिफ्रा आं अपसो लाफिननोसै चेनेलखौ ना मबाइलखौ माहाय थायो नोङो मा खामानि मावफैयो जेनेबा नायबावथानसै दे नोंखौ महरखौ भिडिअआनो गावना 7थाल'खा बिदि खामानिसो मावनांसिगोन आंहाबो दे सोर लाइक थुवाखै थुना होदो अननानै अइटि चेनेलखौनो नालि ब्लग जाफैनो हादों मोनफैनो हादों थेंक इउ नालि ब्लग आंनि एलबियाव फैनायनि थाखाय लाइक थुवाखैबा थुना होदो गुड मर्निं नालि ब्लग मा खालामदों होनदोंबा आं ओरैनो दंगासिनो
नोंसोर जोंनि एलबि होगासिनो गान्दा बोराय हटेल हिमालया हिमालयाव थायो आरोना बे हिमालयाव थानाय सासे आंजों मैया आरो लाइभआव फैदोंमोन बबा आंनि सना ना मामोनथाय बिनि चेनेलनि नामा नालि ब्लग अन थेंक इउ अन थानायनि थाखाय नालि खबर सबर मारै आं दहाय नोंनि एलबियाव थांदोंथ' बिदिनो फाला बदल आरोना नोंनि एलबियाव आं थांगोन आंनि एलबियाव नों थांगोन बैनि एलबियाव थांगोन बिदिनो थांलायलायबासो चेनेला माने जोंहा मोजां जासिगोन जोंनि माबाखौलाय भिडिअफोरखौलाय सोरथो नायनो नोंजों आंजों नायलायलायाबालाय रावबो नायखायाना मालाय कन्टेन्ट मोजां मोजां लाबोग्रानिखौसो नायो जोंहालाय मा कन्टेन्ट मोजां लाबोनो हायो मोजांखौनो लाबोनो हायाना भिडिअ अन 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 होननायनि थाखाय थेंक इउ नालि ब्लग ओंखाम जाखांखो ना माखो खोन्थाहरदो दे नालि आगै ओंखाम जाखांखो ना माखो खोन्थाहरदो आंथ' ओंखामखौनो संबावाखै फुङाव जानायल' खबरा मोजाङानो दासान्दि सम सम लेखा फोरोंबा गाज्रि जायो आरो खर'फ्रा मा ओंख्रि संगोन नालि ब्लग खोन्थाहरदो दे बिराद बुरजा जि सुनांगौ दङ आं गोसोनि थाखाय मानोबा कमेन्ट हरदो दे सिरि सिरि थानो नाङा कमेन्ट हरदो एम बि ब्लग जाफैनो हादों थेंक इउ जोबोद जोबोद साबायखर आरोना एम बि मा बार ओंखाम संदो दे जारौ होनदों आरोना संनोसै बारा गोबाव गैला 10ता जाहांहांबानो संगोन खबर सबर मारै एम बि बिराद साइजखा जोंना एम बि आं भिडिअ नायबाय थायो नोंनिखौ सामफ्रामबो हगारबानो नायो खबर सबर मारै एम बि ब्लग गान्दा बोराय नाम सोलायबाय आं मा नाम सोलायखो दा गान्दा बोरायानोखा मा नाम सोलायगोन खोन्थाहरलाय नालि ब्लग अन थेंक इउ अन थानायनि थाखाय नालि एम बि मा सिरि थाखो कमेन्ट मोनसे फैनानै लाइक थुवाखैबा थुना होदो दे एम बि दे फैग्रोदो जिखौ माबार दा रायलाय राननाय नङा आंना जिया साननै नांगौ आं सामफ्रामबो 12ता 1ता 10ता बिदियावसो सुखायो सानसेयावनो सानसे जिया रानखाया आंनिया बिराद अलसिया आं फुङावनो ओंखाम ओंख्रि संसै बेयाव गुसु जाजोबखायो थोरसि लथा सुनाय जि सुनाय बेयावनो दसेबाबो गुदुं थाफिननो लुगैयोना बिसिनायाव गान्दा बोराय आंनि सोमोन आंनि सना आंनि सना आरोना आं चेनेलखौ माने मैया आंनि एलबियाव फैखादोंना नोङो ओंखायनो आं बावखादों गान्दा बोराय लाफिनबाय आरोना आंनि सनाया गान्दा बोराय बाय बाय थेंक इउ दसेबाबो बिराद गोबाव सम होफैनायनि थाखाय एम बि ओंखाम जाखांना जाखाङाखै आंना जिया साननैजोंसो रानखायो सिन्था खालामनाङा आरोना ओंखाम जाखांदों जाखाङाखै एम बि
खिन्थु सोरांबानो ओंखारनांगौ जोंनियाव 7टाफ्राव नांगौ 7टा 7:30 8टाबाथाय थांबाय उन्दैयाबो स्कुलाव आदाय 1टा 12टा गान्दा बोरायनि हिमालया हटेलाव थांनांगौलै फ्रियाव जाहोनांगोन माबाबो मोनो ना ओरै मोनलाय बावबायसो आङो अक्ट'पास ना मामोनलाय गान्दा बोराय अक्ट'पासबो मोनोना नोंसिनियाव आंना खबरा दा सिखाराखै आं दाबो सिखाराखै नंना नङालै थगायदोंसोदां थाथ' दे बाय औ दे नालि ब्लक सानैल'सै खारै खारजोब्बाय लाइक थुयै खारलांजोबदो दे खारलांजोबदो सिनबावबाय नामा गुसु गानो रोंलालै सामफ्रामबो जि गोजांनानैनो कम्बल सिङावसो दं नामा MMB MMB ब्लगआ जोंना मा होनदों सिखारनोसै नै थांनांसिगौलाय आरोना खामानियाव बयहाबो बिदिनो टाइम जाबाथाय खारनांगौ नों गोजानाव थानानै मावहैबाबो बिदिनो गामियाव थानानै मावबाबो बिदिनो मावनांगौ गावबा गावनि खामानिखौ मावाबालाय सोरथो मावना होगोन सोरथो जाहोगोन थाखायाथ' बिरबोआना थाखाखौसो होसोनांगौ जों बयनिबो न'खराव बिदिनोसै आरो एखे गान्द'ला राजा आंनि एलबियाव फैनो हादों जोंहा थेंक इउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय लाइक दान होनायनि थाखाय थेंक इउ जोबोद साबायखर बावहरबाय आरोना गान्द'ला राजा बिरबोनायनि थाखाय खबर सबर मारै अननानै खोन्थादो दे गान्द'ला राजा आंनि चेनेलाव गोदान नामाथाय र' आं नायनो आंनि एलबियाव फैबाथाय गोदानबाथाय आङो साबसक्राइब खालामना होजोबगोन अलाव थुबावनोसैसो नै नुखाबाय दा गान्द'ला राजा भिडिअ'आनो मोनसेल' गान्द'ला राजा आंनि चेनेलाव गोदान ना नोङो अननानै साबसक्राइब खालामना होदो सेम खालामना होदो माथो खारजोबखो मानो नांलालै आइदिसो आरो आइदिबाबो हुखावलाबायबाय सुलाबायबाय बारायलाबायना थाथोंसै आरो दे नोंनि आइदिजोंनो आंनि चेनेलखौ सापर्ट खालामना हरदोलाय गान्द'ला राजा अननानै खबर सबर मारै खोन्थाहरदो ओंखाम जाखांना जाखाङाखै आं लाइकसो होनो फैदों खारनोसैबो नामा गान्द'ला राजा जोंना MMBआ मा होनदों नों बबेनि मोनलाय बेवबाय माबा आनैसो जारलासो जागोन आङो गुवार गोलावै खोन्थानोसैलाय आरोना आङो चिरां डिस्ट्रिक्ट जोंना डिस्ट्रिक्टआ बासुगाव थानायनि सिङाव थानाय आमगुरि गामिनि आं गोलावसो खोन्थायो आं मालाय बायदि सबाद खोन्थाया गान्द'ला राजा दानो मोनजाया दानो अबावथो मोनजानो
ओंखामखौलाय 12था नङाबालाय फुंनिखौलाय माजों जाया फुंनिखौ जोंहाथ' दालि गोजांसो जाहोदों आं आलु बाथोन होनानै आंनो सोङो आंनो खोन्थायो आंनो रायलायो आंनो मिनियो हारसिंनो जोंहाथ' बबे आमगुरि जालायखोनो नै आमगुरिनि चिरांनि आमगुरि सिलांनि गसाइ गामि खाथि गान्दुला राजा आमगुरिनि MMB आं आमगुरिनि आं आमगुरिनि मानि बर'निबा आं थाइजौगुरिनि होनोसै आरो थाइजौगुरिया खिन्थु आलादा गामि जोंनिया आमगुरिसो नंथु आमगुरि बारा गोबाव गोदोनो मोननाय नंला आं ओंखाम ओंख्रि संनायनि लाहार फाहार खालामहैनोसै आं लाव दङ नै लावखौनो जालाबायनोसै लाव बेदरजोंसो जानो लुगैदोंमोन आं बेदरखौनो लाबोआसै गान्दुला राजा आंनो आमगुरिनिखा माथो नङादां सोरनि नामाबा गान्दुला आमगुरियावबा सिलिनि नामासो गान्दुला राजा ओमफ्राय दे मा नाम खोन्थाहरदो दे डाइरेक्ट सिनायखागोन आङो नाम खोन्थाबानो MMB ब्लगआ जोंना मा होनदों मा जाखो नांगोल आदै सारनि ना लंखानि खानिफुर सेरनि आं खानिफुर खाथिनि लंखा नङा खानिफुर खाथिनि खानिफुर दै आयै गोलैलांबाय आलुआसो आंना खानिफुर दै सेरनि गोसो जाबानो खानिफुर सारियाव बैग्रि जाहैनो मोनो गोदै गोबाब गोखा गोखै दंजोबो बैग्रिया खादुब 9:40 जाबाय गुसु लावसो जाबावलायसै नामा जोंहा थान्दा बोथोराव थान्दा गरम बोथोराव गरम मैगंआनो बिदिनो आयै फिसा लावआनो सिलिंबायसो दे आंनि चेनेलाव सोर गोदान कमेन्ट हर भिडिअ नायनानै साब खालाम लं भिडिअ नायना हो खावसेल' जानोसैहाय दायो मोनायाव माबाजों जानोसै दाउ बेदरजों दा आलुजों जानोसै आलु लाव हाग्रामा दालां बारलांनांगौ नामा होनदों जोंना MMB ब्लगआ आमाइस्रिया बयखौबो आनैसो होनो नालाय आंबो आमाइसो होनबाय हाग्रामा दालाङाव गोजानबावसो जोंनि आधा घन्टा लागोन बारलांनाङा जोंना नैबे माबानो बासुगाव होनबा बांसिन मिथियोना आं बासुगाव होनना खोन्थालायबाय जोंना गान्दुला राजायाबो आमगुरिनि होननानै थगायलायबावदोंमोन खारखो ना माखो बियो बिराद थगायनानै खारखो ना माखो गान्दुला राजा बिरलांलायखो ना माखो मा मुं खोन्थाहरदो आलुआ खम फैबायसो नामा आंनालाय बिराद गुसुलै बार बारसोगारदों आराम थान्दा थोरसि लथा दंजोबबावोसो आंना दहाय फुंनि जानाय
MMB नोंहालाय अबाहानि आमायसो होननानै खोन्थाहरदो दे गोजान गोजाननिजों सोब्रलायोना ओरैबा रोगियोबा गोजान गोजान रायलायनो मोनो गुमुर मोनलायलायो लावाबो बिराद गुसुदां बुंलायसै जोंना दासान्दि मा जादोंथाय आंनि चेनेलाव आदा लेन्थना फैथारा बासुगावथिंजायबो आमगुरि दं आरोना औ बासुगाव सेरनिनो आङो बासुगावथिंबो दं आमगुरिया आरो बिजनियावबो दं आमगुरि बिजनि आमगुरिबो दं बासुगाव आमगुरिबो दं आमगुरियानो मोननै चिराङाव खुदुमनो सना चेनेलहा कमेन्टस जायाखैनो मानो खुदुमनो सना लाइक डान थेंक इउ खबर सबर मारै आंनि बेयाव फैनायनि थाखाय थेंक इउ जोबोद जोबोद साबायखर खुदुमनो सना चेनेल माहानि आगै खोन्थाहरदो दे आरो आंनि चेनेलाव गोदानबा साब खालामना होदो दे साबसक्राइब खालामदो लाइक थुना होदो आंहा नै मैगं हागासिनो MMB आंहा बावखुंग्रि हाजो खाथियावसोलै मा गामि दे आंनाबो बावखुंग्रि गामि हाजो खाथियाव बिमाय दङ बिमाय बावखुंग्रि हाजो खाथिनिनो जोंनाबो बिमाया खुदुमनो सनिया मा होनदों खबरा सेमनो मोजाङानो मोजां खोमा होमबालाय ना ओंखायनो खबरा सेम जादों खुदुमनो सनिया जोंना मा होनबावदों गान्दुला राजायानो खुदुमनो सना चेनेल नामा नायबावलायबावसो आंहा बेबो आइदिसो आरोना बे गान्दुला राजायानो जोंना खुदुमनो सनानो बिरबोबाय आरो थारायबारियाव नङा जोंना थारायबारिनि बिमाया खुसाखाथिनिसो सरि गान्दा बोरायसो नामा खुदुमनो सनायालाय आइदि मेरला दंथारो नामा MMB औ जोंना माबानि खुसाखाथिनि बावखुंग्रि हाजोआव खान्थाल जाखुमालायनाया नै थाङो नै फैयो नै थाङो नै फैयो खुदुमनो सनिया जोंना मा होनदों 6 आइडिल' दं 6 दाइ थानानै ल'लायबावसो आंहा आरो आइडियानो आं आइडि गोदान गैया दे बे आइडिजोंनो आंखौ साबसक्राइब खालामहरदो आं दाखालि सासे मानसिखौ आंथ' रोङा नालाय खुलिहोदोंमोन आरो आइडियाखौ आंना जायानो फैला खुलिखानायासो फैबाय थायो MMB आ जोंना मा होनदों आं दुगैनोसै दे आनिसो होनदों आरो दे बास थानो नाङा माबार दुगैदो दे खिन्थु फुङावनो बिराद गोजान खुदुमनो सनिया मा होनदों जोंना आइडि दान खालामबाय आं थेंक इउ साब खालामनो थाखाय मैगं हागासिनो आङो खामानि मावगासिनो मबाइलावबो थागासिनो बारा गोबाव होला
उदुमनो सोरनिया मानो आं डिउटियावसो दङ डिउटियाव थाबाबो दसे टाइम मोननायावनो आंनि लोगोआव थानाय थेंक इउ जोबोद जोबोद साबायखर बाय बाय दे नोंसोर थांबानो आंबो माबासै आरो ना दोननोसै बारा गोबाव होनो हाला आंबो खामानि मावाबालाय माथो मोनजागोन बयहाबो बिदिनो गावबा गावनि उदैखौ सुफुंनांगौनि खामानि सासेल'सै बाय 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 दे बाय बाय आंबो दोनसै बाय बाय